बाइबेलाव सानै आदमनि बिसय बाथ्रा बुंनाय दङ। दिनै आङो बे भिडिअनि गेजेरजों बैसोर सानै आदमनि बिसयनो बाथ्राखौ बुंनो थांगासिनो दङ। गोबां मानसिफ्रा गिबि आदमखौ मोनथिगौ, बे जाहैबाय इसोरा सोरजिनाय, जायखौ आदम होननानै जोङो सिनाय मोनो। नाथाय बिनि उनावबो नैथि आदम एबा जोबथा आदम दङ, जायखौ गोदान रादायाव दिन्थिनानै होदों। दा बेयावहाय बेफोर गासै बाथ्राफोरखौ मोनथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायगोन। गिबि आदमखौ जों सिनाय मोनगौ आरो नैथि आदमा सोर बेखौ मोनथिनो थाखाय नोंथाङा गासै भिडिअखौ नायनो नांगोन। आरो लोगोसेयैनो बिसोर सानै आदमनि गेजेरजों जोंहा मा मा मुलाम्फा दङ, जोङो मा मा मोननो हाखो, गिबि आदम आरो जोबथा आदमनि गेजेरजों जोङो मा मोनो, बेफोर गासै बाथ्राफोरखौ बे भिडिअनि गेजेरजों नायगोन। बेयावहाय भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो लोगोसेयैनो खावलायनो हास्थायबाय, जुदि नोंथाङा दिनैसो आंनि चेनेलाव फैदोंब्ला साबस्क्राइब खालामगोन, लाइक खालामगोन, शेयार खालामगोन। प्रियफोर, नोंथांमोना माब्लाबा सानफेरदों ने, गिबि आदमा जोंनो मा मुलाम्फा लाबोखो, एबा गिबि आदमनि गेजेरजों जोंहा मा जाखो आरो जोबथा आदमनि गेजेरजों जोंहा मा जाखो, बेखौ नोंथाङा माब्लाबा सानफेरदों? जुदि सानाखैब्ला नोंथाङा दानो सानदो आरो बिनि फिननायखौ आङो मोनफा मोनफा होलांनो नागिरबाय। गिबि आदमनि एसे सिनायथि होनो हास्थायदों। गिबि आदम, जायखौ इसोरा गावनि महर मुस्रि होनानै दादोंमोन, गावनि आखाइजों दादोंमोन, जि हाखौ मुसुखा बानायनानै गन्थंजों गावनि हांखौ सुना होदोंमोन, बैनि उनाव बे हाया मोदोम जाबोदोंमोन आरो बेनो गिबि आदममोन। आरो बिनि मुंखौनो इसोरा आदम होननानै दोनदों आरो आदमनो लागै सासे सहाय होग्रा आइजो दिहुनदों आरो बिनि मुङानो जाहैबाय हावामोन। बुहुमनि गिबि सुबुं आदम आरो हावा। आरो बैसोर आदम हावानिनो जों दिनै फोलेरफोर। नैथि एबा जोबथा आदमनि बिसय मोनथिनो थाखाय जोङो गिबियावनो बे गिबि आदमखौ, सेथि आदमखौ जोङो मोनथिग्रोनांगोन। अनजाग्रा प्रियफोर, सेथि आदमनिफ्राय जोङो मा मा मोननो हाखो, दानाबा जों बेखौ नायदोनि। गिबि आदमनिफ्राय जोंहा मा जाखो? अनजाग्रा प्रियफोर, जों मोनथिगौ इसोरा गावनि महरजों आदम हावाखौ सोरजिबाय आरो समायना मोनसे बारियाव दोनबाय, जाय बारिनि मुङानो जाहैबाय एडेन बारिमोन। आरो बै एडेन बारियाव बिसोरखौ थांना थानो थाखाय दोनबाय आरो बिसोर बेबायदिनो सुख सान्ति दङमोन। नाथाय मोनसे समाव बिसोरो इसोरनि आयेनखौ बारसिबाय आरो आदम हावानि एबा आदमनि आयेन बारसिनाया गासै सुबुं माहारिनि थाखाय समयसा जेंनाखौ लानानै फैबाय। जि हुकुमखौ इसोरा आदमनो होदोंमोन, जागायजेननाय 2:10 आरो 17 सिरियाव। आरो फोरबो इसोरा आदमनो बेबादि हुकुम होदों, नोङो बारिनि बिफां मानिनि बिथाइफोरखौ गावनि इच्छा बादि जानो हागोन, नाथाय गाहाम आरो हामाखौ सिनाय होग्रा बिफांनि बिथाइखौ नोङो जानो नाङा, मानोना जे दिनाव नोङो बिखौ जागोन, बे दिनावनो नोङो थैनो गोनां जागोन। आरो थारैनो इसोरा होनाय जि आज्ञा दंमोन, बे आज्ञाखौ आदमा मोनसे समाव सिफायबाय आरो बे आज्ञाखौ सिफायनायनि थाखाय पाप जाबाय। आरो बे पाप जानायनि थाखाय गासै सुबुं माहारिनियाव थैनाया सफैबाय, जायखौ रमियानि 5:12 सिरियाव बुङो। बेबादिनो सासे मानसिजोंनो संसाराव पापआ हाबबाय आरो बेनि पापआनो लोगोसे थैनायखौ लाबोबाय। आरो बेबादिनो गासै सुबुं माहारिनि सायाव थैनाया हाबबाय, मानोना बयबो मानसिफ्रा पाप मावबाय। ख्रिस्ट' फोथायारिफोर, आदमनि थाखाय गासै माहारिया मोदोम लानानै थैनाय आरो आत्मिक जिउआव थैनायखौ भुगिनो गोनां जाबाय, एबा बेखौ जोङो मानसि माहारिफोरा मोनबाय। बेसांखिनियावनो मानसि माहारिनि समयसाया जोबनानै थायासै। गिबि आदमनि गेजेरजों जों गासै सुबुं माहारिया सावबो मोननो हादों। इसोरा आदम आरो हावाखौ एडेन बारिनिफ्राय होहरबाय आरो लोगोसे साव होबाय, जे नोङो गोबां दुखु दाहा खस्थ' खालामनानै जानो गोनां जागोन होननानै आदमखौ साव होनायसै। गोबां ताकलिफनि गेजेरजों खामानि मावनो गोनां जागोन, गोबां सानाय सुनाया फैगोन। बेफोर गासै सावखौ होबाय आरो आइजो माहारिनियाव गथ' जोनोम होनायाव जि आइखां बायखां जागोन, बे आइखां बायखां जानायखौ बै समावनो इसोरा साव होदोंमोन, जायखौ जोङो जागायजेननायनि 3:16-19 सिरियाव मोननो हायो। जों अब्ला मोननो हाबायदि गिबि आदमनि गेजेरजों मोदोमनि थैनाय, आत्मिक जिउनि थैनायखौ जोङो सुबुं माहारिया मोनबाय आरो बेजों लोगोसेनो गोबां दुखु दाहा खालामनानै जानो गोनां जानायखौ जोङो मोननो हाबाय। जोंनि जिथु आबाद मावनाय, बै आबाद मावनायफोराव सुफोर रज'गोन, बेफोर गासै सावखौ जोङो मोनबाय। आरो लोगोसे आइजो माहारिया गथ' जोनोम जानायाव जिथु सानांनाय दङ, बै सानांनाय सावखौ
सुबुं माहारिया मोनबाय। दे दानाब्ला जोङो थांदोनि नैथि आदमनि बिसय नायदोनि एबा जोबथा आदमनि बिसय नायदोनि बे जोबथा आदमा सोरमोन आरो बे जोबथा आदमा जोंनो मा होफैखो। गिबि आदमनि गेजेरजों मानसिनियाव जि थैनाया फैदोंमोन, बे थैनाय आरो बे सावखौ फोजोबनो थाखाय इसोरा गावनि सासेल' बिसा हौवाखौ पृथिबियाव हरबाय आरो बे फिसा हौवानि मुङानो जाहैबाय जिसु ख्रिस्ट' आरो बे जिसु ख्रिस्ट'आनो जोबथा आदम एबा नैथि आदम। इसोरनि बोसोनाव बेबायदि लिरनाय दं 1 करन्थियारि 15:45 सिरि शास्त्रआव लिरनाय दं, सिगांनि मानसि आदमा गोथां मोदोम गोनाङै दाजाबाय, जोबथारनायनि आदमा गोथां होग्रा जिउ जाबाय। जिसु ख्रिस्ट' एबा जायखौ जोबथा आदम होननानै बुंदों, बे जोबथा आदमनि गेजेरजों जोङो बासायजानायनि राहा लामाखौ मोननो हाबाय एबा बासायजानायनि लामाखौ बियो जोंनो दिन्थिबाय। इसोरनि बोसोना बुङो रमारि 5:18 आरो 19 सिरि, जेरै सासे मानसिनि पापआ गासै मानसिखौ दसि खालामदों, बेबादिनो सासे मानसिनि धोरोमिया मावनाया गासै मानसिखौ गहोबाय आरो बिसोरनो गोथांखौ होबाय। सासे मानसिनि बोसोन लायियाव जेरै गोबां मानसिफ्रा पापी जादों, बेबादिनो सासे मानसिया बोसोनखौ फालिनायजों गोबां मानसिफ्रा इसोरनि सिगाङाव धोरोमिया सानजागोन। गिबि आदमनि गेजेरजों जोङो थैनायखौ मोनबाय एबा थैनायाव थानो गोनां जादोंमोन, नाथाय नैथि आदम एबा जोबथा आदमनि गेजेरजों जोङो जोबनो गैयै जिउखौ मोनबाय, जेरावहाय जोङो जहननि 3:12 सिरियाव मोननो हायो। मानोना इसोरा संसारखौ एसेग्राब अनबाय, बियो गावनि सासेल' बिसाज्लाखौ ओरैनो हरबाय, बिखौ जाया फोथायगोन बियो आद्रि जानाय नङा, नाथाय जोबनो गैयै गोथांखौ मोनगोन। जि थैनाया जोंखौ नारसोमबायमोन, बे थैनायखौ जिसु ख्रिस्ट'आ फेजेनबाय। जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ आरोबाव मोनसे गोदान जिउखौ होबाय, जि जिउखौ जोङो सोरगो रायजोआव मोनगोन। अरायनि बे जिउआ थैनो रोङा आरो बे थैनो रोङै जिउखौ जोङो सोरनि गेजेरजों मोनखो? बे जाहैबाय जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजों मोनबाय। गिबि आदमनि गेजेरजों मानसि आरो इसोरनि गेजेराव जि सोमोन्दो दङमोन, बे सोमोन्दोआ बायबायमोन, गोमाबायमोन आरो नैथि आदमनि गेजेरजों एबा जोबथा आदमनि गेजेरजों आरोबाव जोङो इसोरजों लोगोसे मोजां सोमोन्दोआव फैफिनबाय, थांलाय फैलाया फैफिनबाय। 2 करन्थियारि 5:17 सिरिया बेखौ बुंदों, जेब्ला सासे मानसिया ख्रिस्ट'नियाव खौसे जायो अब्ला बियो गोदान जायो, गोजामा थाङो, गोदान जायो। दायो जोङो जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजों आत्मिक जिउआव जोङो गोथां जाफिनबाय। जोङो गोदो थैबायमोन, गोथै जाबायमोन आत्मिक जिउआव, नाथाय जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजों जोङो गोथां जाफिनबाय। आत्मिक जिउआव थैनायनिफ्राय जोङो उदांस्रि मोनफिनबाय। दे अब्ला प्रियफोर, जों मोनथिबायना गिबि आदमनि गेजेरजों गासै मानसि माहारिया थैबायमोन, मोदोम लानानैबो थैनाया फैबाय, जिउमायाव थैनाया फैबाय, नाथाय जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजों जिउमानि थैनायखौ गोथां खामफिनबाय। जि मृत्यु दङमोन, बै मृत्युखौ बिजय खालामबाय, जों आत्मिक जिउआव गोथां जाफिनबाय। जोबथा आदमनि गेजेरजों, गिबि आदमनि गेजेरजों मानसि आरो इसोरनि गेजेराव जि सोमोन्दो दङमोन, बे सोमोन्दोआ बायबायमोन। गिबि आदमा बेखौ लानानै फैबाय, मानसि आरो इसोरनि गेजेराव सोमोन्दो गैयै खालामबाय। नाथाय जोबथा आदमनि गेजेरजों आरोबाव जोङो इसोरजों लोगोसे सोमोन्दो मोनफिनबाय। जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ इसोरजों लोगोसे सोमोन्दो खालामफिनबाय, खौसे खालामफिनबाय। जोङो जि बायनानै दङमोन, जोङो जि इसोरनिफ्राय गोजान जानानै दङमोन, बेखौ खौसे खालामबाय आरो जि जिउमायाव थैबायमोन जोङो, बै थैनाय जिउमाखौ फोथांफिनबाय, गोथां खालामफिनबाय, अरायनो थैनो रोङै खालामबाय, जोंखौ सोरगो रायजोनि भागि खालामबाय। जों सोरगो रायजोनिफ्राय बनसित जानानै दङमोन, गोजान जानानै दङमोन, नाथाय जोबथा आदमा जोंखौ इसोरजों लोगोसे खौसे खालामनानै सोरगो रायजोनि भागि खालामबाय, सिटिजेनशिप खालामबाय। दा जाय सुबुंफोरा जोबथा आदमखौ फोथायगोन, बेनि गासै पाप दाय अपराधफोरा निमाहा मोनगोन। जायहा बे जोबथा आदम जिसु ख्रिस्ट'खौ फोथायनो रोङा, नाजावनो रोङा, आदमनिफ्राय मोननाय जिथु साव दङ, बे सावा बिनियाव थाबाय थागोन। सनजाग्रा प्रियफोर, जायहा जिसु ख्रिस्ट'खौ फोथायनो रोङा, नाजावनो रोङा, आदमनिफ्राय फैनाय जिथु पाप दङ, बे पापा बिनियाव थागोन जेब्लासिम जिसु ख्रिस्ट'खौ जोबथा आदमखौ नाजावनानै लाया। बै समसिम बिनि पाप दाय अपराधफोरा निमाहा होजानाय नङा आरो बियो सैथो इसोरखौ नुनो मोननाय नङा, सैथो इसोरजों मिलाप जानाय नङा, सोमोन्दो जानाय नङा। जोबथा आदम, डेट मिन्स जिसु ख्रिस्ट'आ बुहुमनि बयबो सुबुंनि लागै खेबसेयै बुलि होबाय आरो बे बुलि होनायनि गेजेरजोंनो बयनिबो लागै बयनिबो पापखौ सुस्रांबाय। नाथाय खोथाया जाहैबाय, जाय सुबुंफोरा जिसु ख्रिस्ट'खौ नाजावनो रोङाखै, जाय सुबुंफोरा जिसु ख्रिस्ट'खौ फोथायाखै,
बैसोर सुबुंनि पापफ्रा दासिमबो बै आदमनि फैनाय पापा दङ। दा बेयावखाय बे पापनिफ्राय उदांस्रि मोननोब्ला जिसु ख्रिस्टखौ फोथायनांगोन, जिसु ख्रिस्टखौ नाजावनो नांगोन। दे अब्ला प्रियफोर, दिनैनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'नोसै। बाय बाय।